जों गिबियावनो बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय बे हालामावहाय जिखिनि बर' रायजो राजाखौ होखारफैदों एबा न' बां सिफायनानै एभिक्ट खालामफैदों बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायो बे जोबोद आनफर्चुनेट दुखुनांथाव आरो जों बेखौहाय निन्दा होयो जों सानदोंमोन जे जेब्ला आसामनि दाब दाब जायगायावहाय बर'फोरखौ एभिक्ट खालामबाय थादों न' बां सिफायनानै होखारबाय थादोंमोन बयबो बर' रायजो राजाया सानदोंमोन जे बिटिसि आवहाय बर' रायजो राजाया रैखाथि मोननानै दङ सेफ दङ होननानै किन्तु जों दिनै जा नुबाय जे गावनि बिटिसि ओनसोलावनो दिनै सोरखारजों बेबादि न' बां गैया खालामजाबाय दिनै बेयावहाय जितु नटिस जों नुदों गांनै नटिस आलादा आलादा मेम' नाम्बारा एखेब्लाबो बिनि इयार जितु होदों जों बेखौ नुनानैहाय सोमोनांदों जे मेम' नं RR oblique encroachment oblique 1916-94 to 96 आरो मोनसे नटिस ओंखारदों बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सिल स्टाम्प होनाय दङ बेयावहाय 19/16/84-86 दङ स' बे मेम' नंखौ जोङो गुगोलफ्राव बहुद ट्राइ खालामबाय नायनो थाखाय किन्तु बेबादि मेम' नं जों दासिम नुवाखै स' आं सिगाङावनो खावलायनो लुबैयो जे बिटिसि सोरखारा बे मेम' नंनि बागै मा बे मोनसे गभर्नमेन्ट अर्डारखौ लानानै बेस खालामनानै बे नटिसखौ होदों बेखौ क्लियारिफाइ खालामोब्ला मोजां जागोन आरो क्लियारिफाइ होथों होननानै जोङो दाबि खालामो दिनै बिटिसि सोरखारा जाबाय बिटिसिआ जाबाय ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय होनाय आलादा सासन बेबस्था बे आलादा सासन बेबस्था सेल्फ गभर्नेन्स बेबस्था स'खाखन बेबस्था गावखौनो गाव खुंनो मोननायनि बेबस्था थ' बेयावहाय जोंहा ट्राइबेल मानसिफोरखौ बर' फिसाफोरखौ रैखाथि होनायाव जुदि माबा मोनसे आयेन इफाल खालामनो गोनां जायोब्लाबो बेखौ गावनि जितु सासन बेबस्था दङ बिटिसिनि एसेम्ब्लियावहाय बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै आयेन बानायनानै लानो हायो खारन एसेम्ब्लिया जाबाय आयेन बानायग्रा थ' दिनै आसाम सोरखार सोरबा आसाम सोरखारा अर्डार हरनाय सोरबा सेन्ट्रेल सरकारा अर्डार हरनाय होननानैनो जोंनि हारिनि बेरेखा जुदि खामानि मावोब्ला जोंहा स'खाखन बेबस्था सेल्फ गभर्नेन्स बेबस्था मोननाय 6 सिड्युलनि सिङाव जितु सासन बेबस्था मोननाय बिनि ओंथि मा थाखो दिनै जाय फिसाफ्रा बेयाव दङ जों जिनिस मोनसे बोथ्रोदनोब्लाबो गुबुन दाबसे जायगा थिक खालामनानै लाग्रोयो बिनिफ्रायसो जोङो मोनसे जिनिसखौ जोङो बोथ्रोदो किन्तु दिनै बेयावहाय रायजो राजा दङ न' बां दङ गथ' गथाय लानानैहाय दिनै बिफां लाइफां गायनानै देरजोब्बाय फिथाइ मोनजालाय लांबाय थ' बे संसार जानाय रायजो राजाखौ नटिस होबानोथ'ल' जाया नटिस होनानै मावदोंब्ला बियो बिराद लिगेल जाबाय बेथ' नङा किन्तु बिसोर बहा थाहैगोन बिसोरखौ होखारनायनि सिगां सार्भेया माबादि जानाय जे बिथांमोनहा हा हु दंमारोना गैया मानि थाखाय बेयाव फैनानै थाफैनो गोनां जादों आरो मैया दाख्लै फैनानैथ' थाफैनाय नङा बेवहाय बेफोरखौ सार्भे खालामनानै मोनसे राहा एरेन्जमेन्ट मोनसे खालामनायमोनब्ला हयथ' जोंनि रायजो राजाया एसेबां दुखु मोननाय नङामोन दिनै दुखुखौ बिथांल' मोनाखै जायफ्रा बेयाव थादों सारा बर' रायजो राजायानो बिटिसिआव था बा बिटिसिनि बाहेरायाव था बयबो दिनै दुखु मोनदों जोंनि इयुनखौ खिन्थु जों दिनै मोजां नुहुराखै दिनै फरेस्ट एरियाया बुंनो नागिरदों जे फ्रेश एनक्रोचारफोर गोदानै हाबफैनाय होननानै बुंदों स' बेखौ सोरखारा क्लियार खालामथों रोखा खालामथों जे माखौ गोदान हाबफैनाय होननानै बुङो मास मोनसे आगोलाव हाबफैनायखौ गोदान हाबफैनाय होनो ना बोसोरसे आगोलाव गोदान हाबफैनायखौ हाबफैनाय होनो ना 6 बोसोर आगोलाव हाबफैनायखौ हाबफैनाय गोदान होननानै बुङो ना 7-8 बोसोरनि सिगाङाव हाबफैनायखौ गोदान हाबफैनाय होननानै बुङो दिनै बेयाव थानाय रायजोफ्रा 7-8 बोसोर जालांबाय फरेस्ट डिपार्टमेन्ट दङ आयेननि दहाय होनानै बेखौ एभिक्ट खालामफैदों अब्ला बे आयेना एसेबां बोसोर बहा थानाय बेयाव हाग्रा दाननानै सोरबा न'से न'नै न' लुहांदोंब्ला बेखौ मानो नुवाखसै बे जोंनि सोंथि बेवहाय गोसो जाब्लानो सिफायनानै गालांगोन गोसो जाब्लानो होस्रांनानै गालांगोन बे बालानि न' लुनाय बादि नङा बर' हारिनि बे रायजो जानाया बुंनो थाङोब्ला बिसोर जे बे गिदिर एरियायाव जुदि बर'फ्रा दिनै थाफैयामोनब्ला बेखौ गुबुन हारिया मालाबानो लासिगौमोन बे हाखौ दिनै रैखाथि होनाय बादिसो जागोन दिनै बिटिसिनि जि मोन 16 बिफानफोर आसाम सोरखारा लानानै थांबाय
गोसो मथे खालामदों गोसो मथे दिनै आसाम सोरखारा सोरखौबा होखारनो होदों सोरनोबा माखौबा होनाङा होनदों माखौबा सोरखारा लानो नागिरदों बेफोरबायदि खालामलांबाय थायोब्ला मा जागोन दिनै बे मोन 6 बिफान लांनायनि फिथाइया बेनो दिनै जोंहा जेबो गैला दिनै 6 स्केड्युल एरिया मोननानैबो दिनै जोंहा खाखननि बेबस्था गावनि सेल्फ गभर्नमेन्ट थासेयावबो गावनि सोरखार थासेयावबो दिनै मोनसेबो गोहो बाहायनो हायाखै बेनिखाय जों दाबि दैखांगोन जे बिटिसि सोरखारा थाबैनो एसेम्बलि जिरायनानैहाय दिनै बेयाव थानायनि जुदि माबा मोनसे आयेननि फालिफाल खालामनो गोनां जायोब्ला खारन बेखिनियाव जेबो हाग्रा गैया जेरावहाय बिथांमोना दङ बेयावहाय खुनु बिफां गिदिर फांसे गैया हाग्रा बेयावहाय गैया लांदां जायगा आरो बेयाव बिथांमोना गोदानै बिफां लाइफां दाननायनि जेबो फोरमानबो गैया दिनै गभर्नमेन्टनिफ्रायबो मानसि फैनानै फरेस्ट बिफाननिफ्राय मानसि फैनानैहाय बेखौ सार्भे खालामलांदों जे बे एरियाया मामोन बिथांमोना फैसा पाति लाबावदों रायजो राजानिफ्राय जों नोंथांमोननो हा होगोन बिफां लाइफां गायनानै लादो बेयावनो थादो बे सिमाया नोंसोर बे थानायनि हरैनिफ्रायसो सिमा जासिगोन होननानै फोलालांबाय बाथ्रा होलांबाय बिथांमोनाबो दाउ बोरमा सिथारनानै जाहोना हरबाय खिन्थु रिपर्ट हैखोमा बेवहाय दुखु मोनदों जोंहा 6 स्केड्युल एरियायावहाय गावनि सोरखारा बेबादि माखासे आयेन बानायनानै लानो हायो बे नङा जे ओरैबायदि जों आयेन बानायनो होआखै जे गासैबो हाग्रामाखौ सिफायजोबनानैहाय बर' रायजोआ संसार जानांगौ बेखौ जों बुङाखै खिन्थु जेराव मानसिया थाखादों आरो गोदानहाय जेबो हाग्रा सिफायाखै बेखिनिखौ जों बर' फिसानो होनो हायैनि जेबो गिदिर खोथा नङा खारन जुदि माबा मोनसे मावनो गोसोमोनब्ला सोरखारा थांनाय 7-8 बोसोराव बिथांमोना थानायाव मानो फैनानै मावफैयाखै बिथांमोना हाबफैजेननायावनो बेखौ जोङो ओरैबायदि खामानि मावगोन बेयाव बिफां गायगोन मा गायगोन बेखौहाय मानो बुंफैयाखै दिनै जोंहा बयहाबो गोसोआ खें खें खालामबाय थायो जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय नन ट्राइबेलफोरखौ जेरावहाय जोंनि बिबाङा दिनै खमिलांबाय थाबाय नन ट्राइबेलफ्रासो बारा जालांबाय थाबाय जायनि थाखाय दिनै क'क्राझार समस्ति बादियाबो लोकसभा समस्तिया जेनेरेल जानो थांगासिनो दङ अब्ला बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नन ट्राइबेलफोरखौ एभिक्ट खालामनायनि हाइकर्टआ होखानाय अर्डारबो दङ बेखौ दिनै मानो साहस खालामाखै आसाम सोरखारा मावनो थाखाय मानो एभिक्ट खालामाखै बर' हारिनि सार्थआव ट्राइबेलफोरनि सार्थआव दिनै बिटिसि सोरखारा मानो एभिक्ट खालामनायनि मानो साहस खालामाखै गावनि फिसाफोरखौ बेबादि एभिक्ट खालामनानै जोंनि गावनि अनजिमाखौनो खमायनानै जों मा जानो थांगासिनो दङ बेवहाय रायजो राजाखौ खावलायो जों बयबो सांग्रां जानांसिगोन जोंनि इयुना मोजां नङा जोङो गोजों फिउचार नुहुराखै बर'नि थाखाय बेवहाय जों बयबो सांग्रां जानानैहाय जों माबादि गावखौनो गाव सेफगार्ड होनानै थानो हागोन बेनि थाखाय जों बयबो रेडि जानांगोन आरो बेयाव थानाय गासिबो खहा जानाय रायजो राजाखौ जों खावलायो बेवहाय जोङो बर' वुमेन जास्टिस फराम आरो इउनाइटेड एक्स ndfb फराम दङ थ' बिथांमोननिफ्राय जानानै जों खावलायो जे नोंथांमोना गोसो बायनो नाङा गासैबो बर' रायजो राजाया नोंथांमोनजों दङ बिनि बिसारा जानांगोन आरो बिनि क्लियारिफाइ नैबे मेम' नाम्बारखौ माबेनिफ्राय होदों मोननै अर्डाराव आलादा मेम' नाम्बार दङ बेखौ जों क्लियारिफाइ खालामनायखौ लुबैयो आरो लोगोसे जों डिमान्ड खालामो बिटिसि सोरखारा जाहाथे जों मिन्थिगौ जे 2006नि फरेस्ट डुवेलार एक्ट मथेब्ला फरेस्ट एरियायावहाय थानो हायो खिन्थु जों बेखौ बुंनो थाङाखै जे गोदानै हाग्रायाव हाबनानै थानायनि खोथा खिन्थु बेयाव जेरावहाय 7-8 बोसोर थाखांबाय बिनि सिगाङावबो बे हाया ओरैनो बिदि गोलैनानै दंमोन बेनिखायसो थाफैदों आरो जायफ्रा बेयाव हा गैया फ्लाड एफेक्टेड दैबानाजों हा एख'जानाय थानो गैयि नङाब्ला सोरबा रायजोआ बेयाव फैनानै एसां खस्थ'यै जिउ खुंफैगोन नामा जायफ्रा दै थोबसे लोंनो थाखाय 1-2 किल'मिटार गोजाननिफ्राय रोगानानै लायनो गोनां जायो जेरावहाय मैदेरफोरजों मोगा मोगि जानानै थानो गोनां जायो इसिबां खस्थ'नि जिउ मानो खुंदों हा गैयैखाय थाफैदों बेवहाय बिथांमोननि थाखाय बेबस्था जाहाथे खालामो आं गले गले बेखौ बुङो जे बिटिसि सोरखारा ट्राइबेलफोरनि प्रटेक्शननि थाखाय जाहाथे बिटिसि एसेम्ब्लियाव जाहाथे आयेन बानायो खारन बिटिसि एसेम्ब्लियाव जि आयेन बानायो बेखौ जोङो मावफुंनो हायो खारन बिटिसिआ 6 स्केड्युल एरिया बर'फोरनो स्पेशली हायेनारि ट्राइबेलफोरनो गिबि खेबनि थाखाय भारत सोरखारा संबिजितखौ एमेन्डमेन्ट खालामनानै हायेनारि ट्राइबेलफोरनो बे स्पेशल एरियाखौ होदों
6 schedule माने ट्राइबेल प्रोटेक्टेड एरिया जेरावहाय ट्राइबेलफ्रा रैखाथि मोननांगौ बेनो जाबाय 6 schedule एरिया बेखौ ओरिजिनेलि हाजोआरि ट्राइबेलफोरनो होयोमोन खिन्थु स्पेशली भारत सरकारा संबिधानखौनो एमेन्डमेन्ट खालामलायनानै सोलायलायनानै हायेनाव थानाय बर' ट्राइबेलफोरनो गिबि खेबनि थाखाय बेबादि मोनसे बेबस्था राहा खालामनानै होदों अब्ला बेयाव जुदि ट्राइबेलफोरानो प्रोटेक्टेड नङाब्ला अब्लालाय बिटिसि होनायनि 6 schedule सिङाव थानायनि जोंहा मा मुलाम्फा जागोन जेबो मिनिङानो गैया बोसोर बोसोर आन्दोलन खालामनानै गावनि मोनथायनि थाखाय दिनै जुदि आरो गावनि हायाव गावनि मानसिफोर खुंनाय सोरखारजोंनो जुदि होखारजाबाय थायोब्ला दिनै गोलाव लिस्ट दङ बेल' नङा आरो गुबुन गुबुन गोबां जायगायाव बेबायदि एभेक्सन जागोन बेखाय जों बयबो साबधान जानांगोन बिनि सिगाङावनो बर' रायजो राजाया लामायाव ओंखारफिननो गोनां जानायनि सिगाङावनो जाहाथे बिटिसि सोरखारा साननानै जाहाथे मोजां राहा लायो मा रोखोमै ट्राइबेल मानसिफोरखौ बे एरियायावहाय बिटिसि एरियायाव 6 schedule एरियायाव रैखाथि होनो हायो बेनि थाखाय मोजाङै थांखि लानो थाखाय दरखार जायोब्ला आयेन नाजावनो थाखाय जोङो डिमान्ड खालामो